दिनैहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ जोंनो मोनसे निर्देश हरदों। बे निर्देशआनो जाहैबाय जोंनि नैबे बनरगांव ब्लकनि गेजेराव गासै 74टा पलिं स्टेशन दङ, भट सेन्टार दङ। दा जोंना नैबे जोंनि हाग्रामा सारनि निर्देश बायदियै बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि निर्देश बायदियै दिनै जोङो जोंनि बनरगांव समस्तियाव जोङो मोनफ्रोमबो पलिं स्टेशनाव जोङो बुथ लेभेल कमिटि दादों। बे बुथ लेभेल कमिटिखौ जोङो मानि थाखाय दादों होननानै बुङोब्ला जोंहा नैबे फैगौ 2024 मायथाइयाव जोंहा MP बिसायख'थि जागोन। दा बे MP बिसायख'थियाव जोंहा माखासे बुथ लेभेल कमिटि नांगौ। बे बुथ लेभेल कमिटियानो जाहैबाय माखासे जोंनि नैबे बुथ लेभेल कमिटिनि आन्डाराव मोनसे पलिं स्टेशनाव जेसेबांनाखि गामि थायो बे गामिनि माखासे सुबुंफोरखौ नैबे बुथ लेभेल कमिटिनि सुबुंफोरासो मिथियो। बेनि थाखायनो जोङो नैबेहाय जोंनि माखासे हाइ कमान्डनिफ्राय निर्देश मोननानै जोङो जोंनि बनरगांव समस्तियाव जेसेबांखिनि भट सेन्टार दङ जेबो जोङो बेवहाय मोनफ्रोमावबो जोङो बुथ कमिटि दागोन। आरो आङो मोनसे खावलायबावनो सानदों, जोंना दिनै जोंनि हाग्रामा सारा माखासे निर्देश होदों। जोंनि बुथ कमिटिया सिगां समनि बायदि नङा, एसे दस्रा आरो एबारनि बुथ कमिटिया। मारैहाय दस्रा होननानै बुंनो थाङोब्ला जोंनि एबारनि बुथ कमिटिया जाहैबाय जानाखि जोंनि नैबे बे पलिं स्टेशनाव जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बेनि गेजेराव जोंहा माखासे डेभेलपमेन्टनि जोंहा माखासे खामानि मावनांगौ खोथा थायो। दा बे खामानि मावनांगौफ्राव नैबे जोंनि बुथ कमिटिनि मानसिफ्रानो बेवहाय माखासे बान्दो नांगौ, जाम्फै नांगौ एबा दालां नांगौ, बेफोरबायदि जेनेबा स्कुल टिस्कुल नांगौ, स्कुलफोरखौ बबेखौबा रिपेयारिंफोरबो खालामबायनो जानांनोबो हागौ, बा माखासे दै जगारनि खोथा, बेफोरबायदि खामानिखौ जोंनि एबारनिफ्राय जोंहा मोनसे बिपिएफ दोलोआ स्टेप लादों। नैबे बुथ कमिटिनि गेजेरजोंनो बे जोंनि माखासे जोंनि बुथ कमिटिनि बिथांमोनहा बेखौ खामानिखौ मावफुंजोबनाय जागोन आरो। दाथ' बुंनो थाङोब्ला गासैबो जेन'बा रायजो राजाफ्रानो नुजोबगासिनो दङ। दा दिनै प्रमद बर' बिथाङा मा खामानि मावदों मा खामानि मावा दिनै जों बुंनांगौ खोथा गैया आरो रायजो राजाफ्रानो गासिबो मिथिगौ। दा जेन'बा नोङो साननानै नाय, दिनैहाय प्रमद बर'नि आवगायावहाय बिटिआर मोनसे एग्रिमेन्ट लानानै फैदों। दा बे बिटिआर एग्रिमेन्ट लानानै फैनाय माखासे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ नुबाय। दा दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा नङा होमबा? दा दिनै नोङो माखासे खामानि दामानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायनि खोथा, दा दिनै बेफोरबो गैया जालांबाय। दा दिनै नोङो जोंहा माखासे 6 सिडुल हिसाबै जोंहा दिनै माखासे बिटिसिआव माखासे आयेन कानुन दंमोन। जोंहा दिनै माखासे जोङो 39टा जोङो डिपार्टमेन्ट मोनदोंमोन। दा जोङो बे 39टा डिपार्टमेन्ट मोननायाव दिनै प्रमद बर'आ माखासे दिनै आसाम सरकारनो दिनै डिसिनो माखासे पावारफोरखौ हरबाय। 16टा डिपार्टमेन्टआनो दिनै लांजाबाय। दा दिनै बे 16टा डिपार्टमेन्ट लांजानायाव दिनै पाब्लिकफ्रा जेबो खामानि मावनो हायाखै। दा बिनि थाखायनो दिनै पाब्लिकफ्रा माखासे दुखु मोननाय दङ। दाथ' आङो बुंगोन जोंनि बनरगांव समस्तियाव जोङो मोनफ्रोमबो जोङो प्राइमारियाव गिदिंजोब्बाय। जोङो दाखालिसो जोङो 1 थारिखआव जोङो जाहारबारि प्राइमारियाव जोङो थांदों, बुथ कमिटि दाहैदों। बेहायबो जोंनि माखासे बिपिएफ दोलोनि सुबुंफोरा लोब लोब फैदों। आरो बेनि उनाव जोङो 2 थारिखआव जोङो वेस्ट मालिगाव पाटगाव प्राइमारियाव जोङो बेवहायबो जोङो बुथ कमिटि दादों। दा बेहायबो गोबांथार जोंनि बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा सापर्टारफ्रा फैदों। आरो सिजुगुरियावबो जों दादों, आफ्लागावबो जों दादों, आरो मैया जोङो नै अन्थाइबिलावबो दादों, आरो दिनै जोङो बंसिगाव प्राइमारियाव जोङो दाफैदों। दा रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होदों। जों सिगाङावनो जोङो देरहाखानायखामोन। जोङो बिपिएफ हिसाबै बेहाय 9 नं बनरगांव समस्तियाव एबारथ' जोंनाव माखासे पाब्लिकफ्रा बे प्रमद बर'नि माखासे प्रपागेन्दाफोरखौ नुनानै दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव गोबांथार सुबुंफ्रा दिनै हाबफैगासिनो दङ। बे खोथाखौथ' बुंनांगौआ गोबांथार दङ। दा दिनै इउपिपिएल सरकारा गावसोरदि बुंबाय थायो जोङो जाख्ल'नाय सरकार नङा, नङा होमबा? जोङो थारमाने जोंनि बिपिएफ दोलोखौ बुंदोंमोन, बिपिएफ दोलोआ जाजोब्बाय 17 बोसोराव। दा खिन्थु नुबाय
बे गावसिनि खोथा बुंनाय मथेथ' दिनै इउपिपिएल दोलोआ खामानिखौ मावनो हायाखै गावसोरदि बे जाख्ल'नाय गैया सरकार होनदों दाथ' नुबायना बिथांमोना जाख्ल'दोंना जाख्ल'आखै रायजो राजाफ्रा नुजोब्बाय दाथ' बिथांमोननि सरकार बानायनायाव दाथ' खोनायो माबा खामानि दामानिफ्राबो जेन'बा गावसिनि माखासे दोलोफ्रानो पारसेन्ट होआबा खामानिखौ मोना होननाय जों खोनाबाय थायो दाथ' बे नंगौ दा नोंथांमोनाबो माखासे सुबुंफोरनाव सोंनानै मोनथिदों जेन'बा नोङो सोरबा इउपिपिएल दोलोनि बिथांमोनहा खोनायो जोङो माखासे खामानि नायनांगौब्ला 10% नांगौ बा 15% नांगौ 20% नांगौ होमब्ला दा बिथांमोनादि जाख्ल'नाय सरकार नङा होननानै बुंदों दा बेवहायनो जोङो प्रमान होनो हायो बिथांमोना दा गावसिनि दोलोनि खामानि मावनो नागिरग्रा बिथांमोनानो दिनैहाय नोङो पारसेन्ट होआबा खामानिखौ मोना होमब्ला दा बे सरकारखौ जोङो बोरै जाख्ल'नाय गैया सरकार होनानै मा प्रमान होनो हानो दा बे गावसोरनो बिथांमोनानो गावसिनि पार्टिनि मानसियानो दिनै गावसोरनो दा बुंनानै लाबायबो आरो प्रमानबो जाबाय आरो दा बेखिनियानो आरो